आंनि गोदान चेनेल मिस्टार धनजि ब्लग्स यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाय साबस्क्राइब खालामो बिथांमोननो आङो 2 GB रिचार्ज नेट पेक सोनानै हरगोन डिस्क्रिप्शनाव लिंक होदों नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै साबस्क्राइब खालाम आरो फन नाम्बारखौ कमेन्ट्सआव लिरनानै हर साबस्क्राइब खालाम 2 GB नि रिचार्ज फ्रि मोनगोन आच्छा दिनैनि भिडिअआ जाहैबाय दे फेसबुकआव मोनसे घटना नुगासिनो दं जे हाबा जानाय सेंग्रा सिख्ला सिख्लाया ख्रिस्टान सेंग्राया हिन्दु बर' एक्चुअली बेफोरखौ लानानै जों दावराव दावसि खालामनो नाङा मानो होनोब्ला बर'आ बर'खा बे ख्रिस्टानबाबो बे बर' बे हिन्दुबाबो बर' मोजां मोननाया खाना बेयाव जोंहा जेबो दावराव दावसि खालामनांगोन एकदम कुनु बाथ्रायानो गैला मोजां मोननाया खाना मोजां मोननाया जेबो सिनाय हाया गोसोम गुफुर केरेक्टार लुज हाबा जानाय गथ' गोनां गथ' गैयै जेबो सिनाया खाना मोजां मोननाया खाना बेनिखायनो मोजां मोननायनि गेजेराव हाबसननाया मोजां धोरोमखौ लानानै जों दावराव दावसि खालामनो नाङा बर' बर'आनो बियो हिन्दुबाबो ख्रिस्टानबाबो बर'आनो जों सानफ्रोमबो अनलायना थानांगोन जों बर'जों बर' गोबां थैलायबाय गोबां बुथारलायबाय एबसु पिटिसिआव थैलायबाय बे गामिनि मानसिया बे गामियाव थांनाया न' खावनाय मानसि बुथारलायनाय गावथारलायनाय दानथारलायनाय सिथारलायनाय गोबां सोलिबाय गोबां बर' फिसाफोरा थैलांबाय एनडिपि बिएलटिजों थैलायबाय बिपिएफजों एबसु इउपिपिएलजों गोबां बुलायबाय घटना जालायबाय गोबां खहा जालायबाय थैलायबाय दासो जोंनि गेजेराव एसे सान्ति फैदों बेनिखायनो जोङो जेब्लाबो बर'जों बर' आरोबाव थैलायनो दावराव खालामनो नाजानाङा धर्म जुद्ध जानो नाङा धर्म जुद्ध जायोब्ला गोबां खहा जायो हिन्दु ख्रिस्टान ख्रिस्टान हिन्दु जेबो नङा आरो बे ख्रिस्टानबाबो बर'आनो बे बाथौबाबो बर'आनो ब्रह्मबाबो बर'आनो उमुकबाबो तुमुक तुमुकबाबो उमुक बेनिखायनो जोंनि गेजेराव अनलायनांगौ गासिखौबो ज्राब गारनानै नोंथांमोना आंनि मिस्टार धनजि ब्लग्स यूट्यूब चेनेल आरो बड'लेण्ड टाइगार यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ 2 GB नि रिचार्ज नेट पेक फ्रि मोनगोन सापर्ट खालाम सानफ्रोमबो भिडिअ मोनबाय थागोन मोजां भिडिअ फैगासिनो दं आरोबाव नोंथांमोननि गेजेराव आं थागोन नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनांगोन आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन आंनि साफ्रोमबो साबस्क्राइबारना आङो मोनसे नङा मोनसे गिफ्ट होगोन जायखिजाया थाइसेबाबो थाइनैबाबो 10 थाखाबाबो 20 थाखाबाबो सोरबा इउटिउबारखौ नुदों नामा आं बायदि गिफ्ट होनाय आरो रिसार्चथ' सोनारदों मथा मथि 300 जन मानसिनो आं रिसार्च सोनानै हरबाय दाख्लैनिफ्राय सप्तासेनि गेजेराव आं 300 जन मानसिनो मथा मथि रिसार्च सोनानै हरबाय सोरनोबा 1 GB सोरनोबा 2 GB सोरनोबा 58 नि रिचार्ज सोनानै हरबाय हरगासिनो थागोन जेब्लानोखि आङो अफार होयो अब्लानो नोंथांमोना बे अफारखौ लानांगौ जायखिजाया मोनसे सोरखौबा आं चेन्नाइआव बेरायनो लांदों सोरखौबा सिक्किमाव लांदों सोरखौबा गुवाहाटीआव लांदों सोरखौबा क'क्राझाराव लांदों सोरखौबा बङाइगावनि हिमालय हटेलाव ओंखाम जाहोदों नलबारिनि पुरनिता हटेलाव ओंखाम जाहोदों बायहाटानि बाजै हटेलाव ओंखाम जाहोदों बे माबायाव काजलगावनि सिफुं हटेलाव ओंखाम जाहोदों गोबां हटेलाव ओंखाम जाहोदों गोबांनो गोबां सहाय होदों आङो जि हायो थाइसे थाइनै आंनि सहाया आंनि हेल्पआ बिराद गिदिर नङा बर्तमान बाराबो फैसा गैयाना आंबो सोलिनांगोन थाइसे थाइनैयावनो आं दे साबस्क्राइब खालाम आंनि मिस्टार धनजि ब्लग्स